कास्ट्रि बिस्ट्रि बन लायनो थांनाय सासे सुबुंखौ गावथारदों। 35 बोसोर बैसोनि पुनेश्वर स्वर्गियारिखौ सिनाय मोनै दुथांफोरा कास्ट्रि बिस्ट्रि गावथारना गालांदों। थांनाय 13 मे 2023 अक्ट' खालारखालि फुंनि 9 रिंगायाव सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय राङापारा हालामनि सिङाव थानाय उरहिलगा गामिनि 35 बोसोर बैसोनि पुनेश्वर स्वर्गियारिखौ सनाय रुफाय हाग्रामायाव बन लायनो थांनाय समाव सोरबा सिनाय मोनै दुथांफोरा गावथारना गालाङो। गावथारजानाय पुनेश्वर स्वर्गियारिया बिसिजों लोगोसे 6 बोसोर बैसोनि हौवासा गथ'बो थालाङो। बे जाथायखौ लानानै संदाननाया सोलिगासिनो दं। ओनसोलनि सुबुंफोरनि गोसोआव बे जाथायखौ लाना संखिखांनाय लाबोदों। नायनानै दं मासा बास्रा थोद साया आसल बास्रा थोद दे बान दौरी सिले गेजेन बेसरने टेम्पोरपा ए दौरी को खुसले सारा हाथा सर खाबा साया साया बांधिले मार तुला गाव उचले तू बांधिले निजे आठो करा मार जाई ए ते देखा पाय दौरी आइसले आठो करा रोकी दिले बहुत डायरेक्ट मारसे ऊपर थोर ना पिछले मारसे मार जाई सारा मारसे सारा गोली मारसे सारा मारसे दौड़ी से लेके ना मारसे पूरा इनका पूरा का दौड़ी पिस्तौल का लेके दी पिस्तौल से सारा मिनट पूरा खिले अपने ने देखा पाई है पिस्तौल में से ना सारा सारा तो सारा এটা অরিজিনাল নহয় কার্টুস नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव दं नामा? जुदि नोंथाङा देहायाव सानाय सुनायजों भुगिनांगासिनो अब्ला नोंथांनि थाखाय गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एसआई न्यूरो थेरापि सेन्टार। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो सानाय सुनाय बेरामखौ फाहामथाय लानो हागोन। ট্ৰিটমেণ্ট পাইছোঁ লগে লগে মোৰ মানে শৰীৰটো মানে একদম ফ্ৰী হৈ গৈছে। খোজ কঢ়াত খুব অসুবিধা আছিলে ছাইডটো মোৰ একেবাৰে মানে বহুত বেয়া আছিলে মানে খোজ কাঢ়িব মানে ভালকৈ পৰা নাছিলোঁ। ইয়াত মোটামুটি 3 দিন আহিয়ে মই ভালকৈ খোজ কাঢ়িব পৰা হৈছোঁ। सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बायदि बेरामखौ बे सेन्टाराव फाहामनाय जायो। एसआई न्यूरो थेरापि सेन्टारा चिरांनि बेंटल सापागुरियाव दं। बे सेन्टाराव थानानैबो फाहामथाय लानो हानायनि सुबिदा दं। जुदि नोंथाङाबो फाहामथाय लानो लुबैदोंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।